साफ्रोमखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजाग्रा प्रियफोर, आङो आवगायावनो बुंखादोंमोन जुदि सम खाबु जायोब्ला आङो गोथार जिउनि खामानिनि बिसय पार्ट 2 लानानै फैगोन। दा बेयावहाय दिनै गोथार जिउनि जिथु खामानिफोर जोंनि सायाव खामानिफोर बिनिनो नैथि पार्ट भिडिअखौ लानानै फैदों आरो जायफोरा सेथि पार्टखौ नुवाखै नोंथांमोना सेथि पार्टखौ नायग्रोगोन, बेनि उनावहाय बेखौ नायगोन। आरो नोंथांमोननो लागै नोंथांमोननि सुबिदानि थाखाय जायफोरा सेथि पार्टखौ नायाखै नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांगोन, डिसक्रिप्शनाव आङो लिंकखौ होगोन, नोंथांमोना लिंकखौ थुनानै सेथि पार्टखौ नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जि गोथार जिउनि खामानिफोर जोंनि सायाव गोथार जिउआ मा मा खामानिफोर मावो आरोबाव जोङो नायबावदोनि। सेथि गोथार जिउनि खामानियानो जाहैबाय जोंखौ जिउआव गोदान खालामफिनो। जेब्ला जोङो गोथार जिउखौ मोनो अब्लाना जोङो गोदान सारि जाफिनो, जायखौ जोङो टिटुसनि 3:5 मोननो हायो। अब्ला बियो जोंखौ बासायबाय। जों मोजां हाबा मावनायनि थाखाय नङा, नाथाय बियो गावनि अननायजों जोंखौ बासायबाय आरो पापफोरनिफ्राय उद्राय होनानै बियो जोंखौ गोथार जिउजों गोदानै सारि होबाय। गोथार जिउजों गोदानै जोंखौ सारि होबाय। प्रेज द लर्ड। गोथार जिउखौ जोङो माब्ला मोनो? जेब्ला बे जिसु ख्रिस्टखौ जोङो फोथायो, बे जिसु ख्रिस्टखौ नाजावो, अब्लानो जों गोथार जिउखौ मोननो हायो। आरो जेब्ला बे गोथार जिउआ फैयो अब्लाना जोंनियाव जिउआव जोङो गोदान जाफिनो। गोजामा गासैबो थाङो। मा बाथ्रा बेलाय? बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनिफ्राय गाज्रि सिन्ता साननाय हनाय गासै गाज्रिफ्रा गोजान जायो आरो बे गोथार जिउआ जोंखौ गोदान खालामो। आरो बे गोथार जिउआ जों सोरगो रायजोनि सिन्ता खालामनो होयो, संसारनि नङा, नाथाय सोरगो रायजोनि बे इसोरनि बाथ्राफोरखौ साननो हनो, बे इसोरखौ खुलुमनो सिबिनो बे गोथार जिउआ जोंखौ दैदेनो आरो जोंखौ गोदान सारि जाहोफिनो। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जोङो नैथि गोथार जिउनि खामानिखौ नायदों। बेनो जाहैबाय गोथार जिउजों दैदेन जा, जायखौ जोङो इफिसुस 5:9 मोननो हायो। द्राखा बिदैजों दाफे, बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन, नाथाय गोथार जिउजों दैदेन जा। प्रियफोर, जेरैहाय मण्डलिखौ दैदेननो थाखाय पास्टर नांगौ जायो, दैदेनगिरि नांगौ जायो, जेरै मोनसे संगठनखौ दैदेननो थाखाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो, जेरै मोनसे हादरखौ दैदेननो थाखाय प्रेसिडेन्ट थायो, जेरै हादरखौ दैदेननो थाखाय मिनिस्टारफोर थायो, थिग बेबायदिनो इसोरनि बे मन्दिरखौ, इसोरनि बे जोंनि जिथु मन्दिर दङ, बे मोदोमा जाहैबाय इसोरनि मन्दिर। आरो इसोरनि मन्दिराव सोर दङ? इसोरा थायो, बे गोथार जिउआ थायो। आरो गोथार जिउआ थानायजों लोगोसे बे गोथार जिउआ जोंखौ मा खालामो? दैदेनो। येस प्रियफोर, जोंखौ दैदेनो बे गोथार जिउआ, नोंथांखौ दैदेनो, आंखौ दैदेनो। दा बेयावखायनो इफिसुस 5:9 बुंदों गोथार जिउजों दैदेन जा होननानै। अनजाग्रा प्रियफोर, बे गोथार जिउआ जोंखौ दैदेनो। दा बेयावखाय गोथार जिउजों दैदेन जा होनदों। नाथाय खोथाया जाहैबाय मा? जोंनि गेजेराव गोबां व्यक्तिफोर दङ, गोबां मानसिफोर दङ, गोथार जिउजों दैदेन जाया। गोथार जिउआ दं, नाथाय गोथार जिउजों दैदेन जाया। गोथार जिउखौ दैदेननो थाखाय खाबु होआखै। गाव हारसिंनो थाबायगासिनो दङ, बेरायगासिनो दङ, गाव हारसिंनो खामानिखौ मावगासिनो दङ, गोसो बायदि मावगासिनो दङ, नाथाय गोथार जिउजों एसेबो सोमोन्दो लायाखै, गोथार जिउनि बायदि मावाखै, गोथार जिउजों दैदेन जायाखै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, गोथार जिउआ जोंखौ दैदेनो। दे अब्ला प्रियफोर, थामथिखौ नायदोनि। बेनो जाहैबाय जेब्ला गोथार जिउजों दैदेन जायो, गोथार जिउआ जोंखौ जेब्ला दैदेनो, अब्लाना जोङो संसारनि बायदि खामानिखौ मावनो गोसो जाया, संसारनि लुबैनायखौ लुबैनो गोसो जाया, जायखौ जोङो गालातियारि 5:12 मोननो हायो। आंनि बाथ्राया बेनो, गोथार जिउआ नोंसोरखौ दैदेनथों, अब्ला नोंसोरो मोदोमनि लुबैनाय बादि मावनो गोसो जानाय नङा। जेब्ला गोथार जिउआ जोंखौ दैदेनगोन, अब्लाना जोङो गावनि मोदोमनि लुबैनाय बादि जोङो मावनो गोसो जानाय नङा। आरो बिनि उनावहाय जोङो नुनो मोनगोन जे गोथार जिउआ जोंनियावहाय फिथाइ थायबाय। जिहेतु गोथार जिउआ खामानि मावगासिनो दङ, दा बेयावहाय गोथार जिउनि फिथाइफोरखौ जोङो नुनो मोनगोन। बे गोथार जिउनि फिथाइफोरानो जाहैबाय जाय फिथाइफोरखौ जोङो गालातियारि 5:22 आरो 23 नुनो मोनो। नाथाय गोथार जिउनि बिथाइया जाबाय अननाय, रंजानाय, सान्थि, सैसोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय। बेफोरनो जेंना आयेन गैया। बेफोरनो जाहैबाय गोथार जिउनि फिथाइफोर। जेब्ला गोथार जिउआ जोंनियाव खामानि मावगोन, गोथार जिउजों जेब्ला जों दैदेन जागोन, अब्लाना गोथार जिउआ फिथाइ थायगोन। आरो बे फिथाइफोरानो जाहैबाय अननाय, रंजानाय, सान्थि, सैसोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय। बेफोरनो जाहैबाय गोथार जिउनि फिथाइफोर। अनजाग्राफोर, दे दानाबा जोङो गोथार जिउनि ब्रैथि खामानिखौ नायदों। बेनो जाहैबाय जोंनि जि शरीर दङ एबा मोदोम दङ, बे मोदोमा
इसोरनि बै गोथार जिउनि मन्दिरसो जायखौ जोङो 1 करन्थियारि 6:19 आरो 20 मोननो हायो। जायहा नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय, नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनिनो मन्दिर होननानै नोंसोरो मिथियाना? नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा, इसोरनिसो। बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। अनजाग्रा प्रियफोर, मा एसे स्पष्ट बाथ्रा। जोंनि जिथु मोदोम दङ, बे मोदोमा सोरनि मन्दिर होननानै बुंदों? बे मन्दिरा जाहैबाय गोथार जिउनि मन्दिर, आरो बे गोथार जिउआ जोंनि बे शरीराव थायो, शरीरनि सिङाव थायो, आरो बेनो जाहैबाय बे गोथार जिउनि मन्दिर। बेयावखायनो बुंदों नोंसोर मोनथियाना नोंसोरनि जिथु मोदोम दङ, बे मोदोमा, बे शरीरा गोथार जिउनि मन्दिर होननानै नोंसोर मोनथियाना होननानैहाय सोंदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो बे बाथ्राखौ गोसोआव लानि। गोथार जिउआ नोंथांजों लोगोसे थायो, आंजों लोगोसे थायो। आंनि जिथु मोदोम दङ, बे गोथार जिउनि मोनसे मन्दिर, आरो बे मन्दिरखौ गाज्रि दाखालाम, लेथ्रा दाखालाम, मैला दाखालाम। बे बाथ्राखौ इसोरनि बाथ्राया स्पष्ट खालामदों। आरो बेखौ मा खालामनांगौनो? गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। गासै मोदोम अंगफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहायनो थाखायसो होदों, बे गोथार जिउनि थाखाय बाहायनो थाखाय थुलुंगा होदों। अनजाग्रा प्रियफोर, बेनो जाहैबाय गोथार जिउनि ब्रैथि खामानिमोन। दे अब्ला प्रियफोर, बाथि इसोरनि गोथार जिउनि खामानिफ्रा मा बेखौ नायदोनि। बाथि, बेनो जाहैबाय गोथार जिउनि खामानिया महर बुनाय, जायखौ जोङो इफिसुसारि 1:13 ओरैहाय मोननो हायो। नंथारगौ गाहाम रादाबखौ नोंसोरो खोनानानै बासायजाबाय आरो इसोरनि मानसिफोर जाबाय। नोंसोरो ख्रिस्टखौ फोथायबाय। इसोरा गावनि जबान होखानाय बादि गोथार जिउखौ होनानै नोंसोरखौ महर बुखाबाय। अनजाग्रा प्रियफोर, गोथार जिउनि गेजेरजों गोथार जिउनि खामानिया मा? महर बुनाय। That means ओरैहाय बुङोब्ला जोङो साबसिन बुजिगोन। बे जाहैबाय रेजिस्टाराव एन्ट्रि जाखाबाय। येस, रेजिस्टाराव एन्ट्रि जाखाबाय होननानै जोङो बुंनो हायो थोंजोङैनो। जिखुनु जाया जों माबा मोनसे खामानि मावोब्ला, जेरैहाय बहाबा जुदि बबेबा ग्रुपआव एबा हानजायाव जयेन जानोब्ला मोनसे एन्ट्रि थायो, थिग बेबायदिनो इसोरनि रायजोनि थाखाय, इसोरनि मानसि जानो थाखाय, जिसु ख्रिस्ट, सैथो जिसु ख्रिस्टनि जोङो फिसाफोर जानो थाखाय बे गोथार जिउआ जोंखौ महर बुयो। गोथार जिउखौ मोननाया महर बुनाय जायो। गोथार जिउजों महर बुनाय, आरो जोङो बै दिननिफ्राय जिसु ख्रिस्टनि बे सैथो इसोरनि बिसा होननानै जोङो सानजायो। जोङो बिनि बिसाफोर जायो। द'थि बाथ्रा, बे जाहैबाय इफिसुसारिनि 4:30 ओरैहाय बुंदों, आरो नोंसोरो इसोरनि गोथार जिउखौ दुखु दाहो। अनजाग्रा प्रियफोर, गोथार जिउआ जोंजों लोगोसे दङ। बिफा बिसा आरो गोथार जिउ, जों बाप्तिस्मा लानाय लोगो लोगोनो, बे जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय लोगो लोगोनो, बे जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगोनो, बे जिसु ख्रिस्टनि मुंखौ फोथायनाय लोगो लोगोनो जोङो बै गोथार जिउखौ मोननो हायो। आरो बे गोथार जिउखौ जोङो मोनो। नाथाय गोथार जिउआ दुखु मोनो प्रियफोर। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। गोथार जिउआ जेब्ला जोंनियाव थायो, जोंनि गोसो अन्तराव थाबाय, जोंनि बे शरीराव, बे मन्दिराव थाबाय, नाथाय गोथार जिउआबो दुखु मोननो गोनां जायो। सम सम दुखु मोनो। मानसिनि मावनाय आखल आखु, केरेक्टार, गासै गाज्रि मावनायनि गेजेरजों गोथार जिउआ दुखु मोनो। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जेन गोथार जिउखौ दुखु दा होआ, बेबायदि जों खामानि मावनांगोन। मानोना गोथार जिउआ नोंथांजों लोगोसे दङ, आंजों लोगोसे दङ। जेब्ला जोङो गोथार जिउनि अनगायै, मानोना गोथार जिउआ अरायबो इसोरनि बाथ्राखौ सानो, इसोरनि रायजोनि बाथ्राखौ सानो, इसोरनि सोरगोनि बाथ्राखौ सानो, सोरगोनि खामानिखौ मावो। नाथाय जिथु जोंनि मोदोमनि खामानिफोर, मोदोमनि लुबैनाया जाहैबाय संसारनि। दा बै गोथार जिउआ थानायाव, गोथार जिउआ नोंथांनियाव थानायाव, गोथार जिउआ जोंनियाव थानायाव, बै समाव जोङो संसारनि मोदोमनि लुबैनाय बायदि खामानिखौ मावबाय थायोब्ला बे गोथार जिउआ दुखु मोनो। प्रियफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। दे अब्ला दानाबा स्निथि गोथार जिउनि खामानिखौ दिन्थिना होनो हास्थायदों आरो बेयावनो फोजोबनो नागिरदों। बेनो जाहैबाय जेकेरियानि 12:10 ओरैहाय बुंदों, आङो दाबिदनि नखर आरो जेरुसालेमाव थाग्राफोरनि सायाव दया आरो दहाय होग्रा जिउखौ लुनानै होगोन। मा जिउ बियो? दया आरो दहाय होग्रा। अनजाग्रा प्रियफोर, बे गोथार जिउआ मा खालामो? दया खालामो, दहाय होयो, हेफाजाब होयो। बे गोथार जिउआ अनखांग्रा, बे गोथार जिउआ सहाय होग्रा। नोंजों लोगोसे थानानै, आंजों लोगोसे थानानै, गासैबो फोथायारिफोरजों लोगोसे थानानै बे गोथार जिउआ बयखौबो सहाय होयो थांना थानो थाखाय।
जोंजों लोगोसे थानानै बे इसोरखौ खुलुमनो थाखाय बे इसोरनि बाथ्राखौ सोलोंनो थाखाय बे इसोरखौ गोसोखांनो थाखाय बे इसोरखौ दाव दाव खालामनो थाखाय थांना थानो थाखाय बे गोथार जिउआ जोंनो गासैबो बेलायाव हेफाजाब होयो। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों होननानै आङो आसा मिजिं खालामदों आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइकखौ नोंथाङा होगोन आरो लोगोसे गोदानब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन जेन नोंथाङा बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों सोलोंबाय थानो हायो। दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।